आरो मार्जिथा बसुमतारीनि बेरेखायै उन्दै उन्दै हिन्जावसा गथ'फोरखौ इउनिसेक्स पार्लाराव खामानि मावहोनानै गाज्रि खामानि मावनायनि गोख्रों अजदबो होदों। फैफिनलायबाय लोगोफोर चेनेलाव थ' नैबे समावहाय आपडेट्स लानानै फैदों। ओरैबायदि गरम गरम आपडेट्सफोर फैगासिनोखा जोंनि गेजेरावहाय। थ' बयबो मिथिजोबखानाय आङो लेटलिबाबो भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय आरोना। जायफ्रा इन्टारेस्ट मोनो एसे नायलांदोलाय। थ' बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामा। थ' एसे इन्ट्र'बो लागायनानै होखादों, मिथिनो मोनखाबाय बयबो आरो भिडिअसफोरा गोसारगासिनो दंखायो। थ' आंबो बे भिडिअनि सायावनो फंनैसो शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। माथो बुंबावनो ना? थ' एल' जोबखाबाय जानांगौ आरो बेबायदिनो एल' एला गासिबो हमजोबनो हायोब्ला बिराद मोजां। जोंनो खम दिनावनो रां नांगौ ना, गोरलैयैनो माने थाबैनो खम दिनावनो खामायनांगौ जेरैखि जाया थाखाखौ। नाथाय इयुन जोलै बा फैबाय थानाय जोलैया मा जागोन ना, थ' जोङो जेबो सिन्था खालामाखै। जेरैखि जाया जोंनो थाखाखौ नांगौ आरोना। दा बेबायदि बिजनेसफोरा सोलिगासिनो दङ, जोंनि आसामावल' नङा गोबां जायगायावनो सोलिगासिनो लोगोफोर। थ' इउनिसेक्स पार्लार ना मा पार्लार होननानै बुङो थ' आङो बारा मोजाङै मिथिया। नंगौ दिनै गोबां रोखोमनि बिउटि पार्लारनो बायदिसिना माबा माबि ओंखारदों, नाथाय सिङाव अरिजिनाल खामानिया बिउटि पार्लारनि जायगायाव दस्रा बिजनेस सोलिगासिनो दङ ना। थ' मा बुंबावनो। आरो बेबायदिनो आजिखालि मा ओंखारबावदों, मोदोम नाग्रा पार्लारनो, जेरावनाखि गुरलाब गोनांफ्रा नाजानो थाङो आरोना। हिन्जावफोराबो नानानै होलाबा न'आवहाय, थ' एसे दस्राजोंनो मालायफोरजों बा गुबुनफोरजों बिलाइ होनानै नाजाहैयो आरोना। थ' बेवहाय इन्जय बा इन्टारेस्ट खालामनो थाखाय थाङो दसे समनि थाखाय। गोबां जाबाय, आसामावबो दं गुवाहाटियावहाय बेबायदिनो। आरो बेल' नङा, आजिखालि खोनानो मोनबावदोंसो आरोबाव बिदेशआवहाय गोबांथार फैयो, आइजोफोरबो फैयो बिदेशआव बायदिसिना खामानि मावनो। दा जोङो खोनानो मोनदों बेबायदिनो जोंनि नर्थ इस्ट साइडनिफ्रायहाय बेबायदि मोदोम नाग्रायाव मेनेजार सिन्थाय जानानै दङनो, ओरैबायदि। थ' खम दिनावनो गोबां गुरलाब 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 खामायनो हायो, बोसोर नङैयावनो लाख थाखा फैयो। अब्ला बेबायदि बिजनेसफोरखौ बबेयाव गारनो ना। दा हमनो हादोंबा जोबोद मोजां, मा बुंनो। नङाब्ला आरोबाव बेबायदि चेनेलनि थ्रुयैनो ना, दिनै सासे गाबोन सासे थांबायानो थागोन थांबायानो थागोन थांबायानो थागोन। दा दुनिया मा जालांखो मिथिला, फैसानि थाखाय ओरैबायदि जाबाय, मा दिहुनदोंसै ना। थ' मा बुंबावनो आरो, बुंनानै फोजोबनो हालिया। दा सोर बोस्रांगोन बेफोरखौ, सोर साफा खालामगोन ना। थ' दुनिया ओरैबायदि गाज्रि जालांनो हमबाय, बापरे बाप बुंनानै फोजोबनो हाया। दा आं जायगाफोरनि मुं लानो सानाखै, बिदेशआव गोबांथार बेबायदिनो दङनो, खोनानोसो मोनो। एकदम घन्टासेयावनो 1200 गाहामनो मोदोम नाजानायाव 1200 घन्टा सिस्टेम नायो माने। 1 घन्टा नायोबा 1200, 2 घन्टा नायोबा 2400, बेबायदिनो अबेबा 2000 करि दङ 1 घन्टायाव। खालि बेवहाय माने मोदोम नानायल' जाया आरोना। थ' बेवहाय देहानिबो बेबायदि फालांगि सोलियो। थ' जोङो गोबां खोनानो मोनबाय आरो मिथिनोबो मोनगासिनो दं आरोना। थ' फारसेनिफ्राय हमनांगौ बेबायदियावहाय एजेन्ट बायदिसिनाफोर थायोब्लाबो ना, मोजां खामानि नङा। गोबांथार नस्थ' जागासिनो माखासे लाइमोन बा बेबायदि फैबाय थानाय उन्दै उन्दै जेनेरेसनफोरखौ बेबायदिनो गोबां नस्थ' खालामदों। बिदेशआवबो गोबां दङ, नाथाय दिनैसिम बेफोरखौ
फोजोबस्रांनो हायाखै मा बुंबावनो जोबोद डेन्जारेस दा मिथिखाबाय एल' एला बेबायदि खना खनला हमजोबनो हानायमोनब्ला जोबोद मोजां जागौमोन आरोना नाथाय फैसानि गासिबो ना चेनेल थाजोबो आखाइ थायो गिदिर गिदिर मानसिफोर दङ बेवहाय बन्द खालामनो हाया पुलिस बायदिसिनायाबो गासिबो मेनेज जाजोबोबालाय बबेयावथो हानो हाया दा जियानो हक जोंनियावबो बेबायदिनो दङ माथो बुंनो दा जोङो नुनो मोनखाबाय भिडिअसबो गोसारगासिनो दङ थायो बेबायदिनो खना खनला ना हमनो हायोब्लाथ' मोजांनिनो बाथ्रा थ' रायजोफोर सोर बोस्रांगोन दा बेफोरखौ सोर साफा खालामगोन ना एसे कमेन्ट्स खालामदो नङाब्लाथ' आरो गासैबो फारसेनिफ्राय सिलिंखार जानो थांगासिनो दङ ना फैसायानो गासैखौबो फोजोबस्रांजोबगोन आरो फैसानि थाखायनो मा मावो मा मावा ना थ' बिदिबा आङो बारा गोलाव बुंनो सानाखै भिडिअआ बेसेखिनियानोमोन गोजोन्थों बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन कमेन्ट्स खालाम लोगोफोर